Korea, it's just a way.ทำซื้อไม่ได้อะไรทุกคนมากันในเมื่อไรกันยาวอยู่ลานในสอไม้ทางเดินกูให้ทางบางไม้ทางเดินสอไม้ทางเดินกูให้ทางบางไม้ทางเดินBani tunagan naije berlaikan dia tulah naije somai harga turai naije kalai lumbang somai harga Sao đừng là sao mà sao vậy chú Korea đi đi somai harga फंबाया सिंगार जानो गोसोथारमोन नामा? एसे जानो गोसोमोन होमबाबो जायासै माने गाराङानो मोजां जायाखैनो बै लांग्राफ्रा लाङासैलै अब्ला जोबोद दुखु गोनां बाथ्रा जाला हनै ओंखायनो बैसागु एसे खनो आरो आं नाजाबाय था अब्लानो Wah, kamu stage performance berbalai mana? Iya. Ani ri si khulabaयमोन आरो प्राइजफोर मोनबायमोन नामा? मोननायालाय बिदिनो बिस्कुटफोर माबा मोनसे नामा? आच्छा